ইমান হাত চাপৰি দি শক্তিশালী নহ'ব আৰু জোৰত দিব লাগিব ঠিক আছে राधिका देवी मीना सुहान लुखिया सुरेन धनश्री समस्थियाव दिनै जोंनि हान्जानि मोनसे गिदिर सुबुं गौमा बायदि मोनसे मेल जादों दा बेवहाय जों बयबो बाहागो लादों आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनानै जोंनि बयबो एनकारेजमेन्ट मोनदों आरो UPPL दोलोखौ जे रायजो राजाफ्रा बेबायदि जोबोद अनसायदों एबा मोजां मोनदों बेखौ नुनानै जोङो मावथि हिसाबै जोङो एसे एनकारेजमेन्ट मोनदों दा बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे सुबुंफ्रा जोंनि जयनिं जादों गुबैयै BPF नि माखासे फैनानै जयनिं जादों दा बिथांमोनखौ जोङो जोंनि हान्जायाव बरायदों आरो फैबाय थानाय समाव UPPL हान्जाया बे ओनसोलनि रायजो राजानि जौगानायनि थाखाय आरो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय जोङो गोसोखौ थियारि खालामदों आरो जोंनि जि थांखिमोन BTR ओनसोलाव गोजोनखौ गायसननाय खौसेथि लाबोनाय बयनोबो रैखाथि होनो हानाय मोनसे थासारि दानाय आरो सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिफ्रा दिनै जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ दा थांनाय समाव जिखिनि समस्थियाव UPPL नि बिजाथिफ्रा देरहायाखैमोन दा बेवहाय एसे भटनि थाखाय जेननो गोनां जादोंमोन दा बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा फैनानै लोब बाहागो लादों मानोना बिथांमोनाबो बुजिदों जे बेवहाय UPPL नि बिजाथि देरहानायमोनब्ला गोबां जौगानायनि खामानिया जाबावगौमोन दा नंखायनो धनश्री समस्थियाव दिनै जेरैबायदि स्ट्रंलि रायजो राजाफ्रा बाहागो लादों बियो बेखौनो फोरमान खालामदों जे UPPL जोंनि दोलोआ धनश्री समस्थियाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ मैया जिहेतु ब्रैथि BTR थांदोंमोन बे समावनो माने बारग' NMP इउनाइटेड फरामा रन्जन दैमारिखौ बख'नांगोन आरो बे रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बिथांखौ जोङो बयबो मान होयो बिथांखौ बयबो सिबियो दा बेवहाय बिथांखौ बरननायाव जोङो 1% बो जोंनिफ्राय फासयनानै थायाखै जों बयबो नाजागासिनो दङ नाथाय हादोरनि मोनसे आयेन सिस्टेम दङ जायखौ बारनानै रावबो खामानि मावनो हाया दा नंखायनो बे आयेन दङब्लाबो जोङो बयबो नाजागासिनो दङ जाहाथे बिथांखौ जोङो बरननानै लाबोनो हायो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बिथाङाबो फैनानै दैदेननो हायो रायजो राजाफोरजों थानो हायो बे थासारिखौ जों अराय सम हास्थायो दायो MP इलेक्सन सफैबाय थाबाय दरं उदालगुरियाव माने UPPL निफ्राय बिजाथिया जागोन दरं उदालगुरियाव BJP निफ्राय गेलेगोन क'क्राझाराव UPPL निफ्राय गेलेगोन नाथाय बेखौ जोङो मोनसे मिटिंनि गेजेरजों जोङो फोसावगोन दा नैबे समाव जोंनि खामानि मावनाया अलमोस्ट जोबनाय फारसे फैदों आरो जाय केन्डिडेटआनो जाय बिजाथियानो टिकेट मोना माथो बियो जोबोद बुरजा भटआव बियो देरहासार जानो हागोन दिनैहाय UPPL दोलनि आफादगिरि लोगोसे BTR नि चिफ मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारनि नेतृत्वआव बा पार्टीनि नेतृत्वआव दिनै बेवहाय धनश्री समस्थिनि सिङाव थानाय नैबे खमाबारि BCDC-आव मोनसे जयनिं हाबाफारि लोगोसे मास गेदारिं मोनसे माने हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजा स्पेसियेलि बेयाव BPF UDF आरो माने गुबुन दलनि हान्जानि दैदेनगिरिफोरा जायफ्रा सिगाङाव बिरोधि खालामदोंमोन बिथांमोना दिनै UPPL दलनि बा UPPL सरकारनि जि नेतृत्व जेसेबांखिनि माने खामानिफोर जादों बे खामानिखौ बिथांमोना मोजां मोनदों आरो थांनाय इलेक्सन समाव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जे रायजोनि खामानि मावगोन होननानै थांनाय नैबे 3 बोसोराव UPPL सरकारा बा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा बेखिनिखौ रायजोनो मावना होनायनि थाखाय आरो बिथांमोना गाव गावनो गोसो जानानै गाव गावनो ओंखारबोनानै दिनैहाय फ्राय 2000निबो बारा माने BPF नि UDF नि बा कंग्रेसनि माने दैदेनग्रा RJD नि दैदेनगिरि मावथि बिथांमोना दिनै जोंनि दलाव जगदान जाफैदों आरो बे खोब गोजोनथावना बाथ्रा मानो होनना थांनाय बाराव आं बेयावहाय UPPL नि सासे बिजाथि हिसाबै फ्राय 2000 भटआव आङो जेननो गोनां जादोंमोन नाथाय अब्लाबो
जिहेतु जों मिथिनाय बायदि राजनितिया मोनसे समाज सिबिनाय होननानै जोङो मिथिगौ ओंखायनो आङो जेनेब्लाबो बेवहाय सरकारनि जानानै जेसेबांखिनि आसनिफोर फैदों बा जिफोर अनसुंथाइफोर हरो IBSफोर हरो बेफोरखौ जोङो रायजो राजानो मावफुंना होदों रायजो राजानो जोङो बेयाव लामा खोना होदों दालां खोना होदों मडेल कलेज बेयाव मोनसे जाबाय आरो गोबांथार बेवहाय BCDC माने अफिसफोरबो जादों लोगोसे फायखानाफोर लुना होबाय आरो माने रेशन कार्ड रानना होबाय अरुणोदय होबाय आरो माने अनसाय बिथांखि होदों गियान सोरां बिथांखि होदों दा बेफोर मोननायनि उनाव रायजो राजाफ्रा माने UPPLफोरखौ बिराद मोजां मोनदों आरो बेखिनिखौ मावना होनायनि थाखाय बा मावनो थाखाय खाबु होनायनि थाखाय UPPL सरकारखौ आङो बा प्रमद बर' सरकारखौ आङो रोजा रोजा आङो साबायखर होदों रायजो राजानो जानानै MP इलेक्सन सफैगासिनो दङ बै समाव नोंथाङा माने धनस्रि समष्टिनिफ्राय बुरजा माने भट होगोन होननानै बेबायदि थांखि लादों नामा फैबाय थानाय जि MP इलेक्सन बेवहाय जोंहा गोजौनिफ्राय जायखौ जाया माने केन्डिडेट हरा माने जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया थेवबो जोङो UPPL हिसाबै बेयाव जिहेतु जोङो BJP जों जोङो एलायन्सआव थानाय हिसाबै केन्डिडेटआ जिखियानो जाया थेवबो बेवहाय सबसे बांसिन जोंनि धोनस्रि समष्टिनिफ्राय भट होगोन होननानै जोङो माने जेसेबांखिनि जोंनि दलनि बे ब्लक कमिटिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि बा वमेन सेल इउथ सेल गासिबो लोगो नांनानै TLCC बेयाव थाफागोन गासिबो लोगो नांनानै जों सबसे बांसिन भट होनो हागोन होननानै जोङो मोनसे रायजो राजानायाव जोङो बिसास दङ फैबाय थानाय BTC इलेक्सनाव धनस्रि समष्टिखौ नोंथाङा फिन माने उद्धार खालामनो हागोन होननानै बिदि मिजिं खालामदों फैबाय थानाय जि BTC 2025 मायथाइयाव जि जानो गोनां जि बिसायख'थि बेवहाय माने जोंनि UPPL दोलोनिफ्राय जिहेतु जों जेरैबायदि खामानि मावदों आरो रायजो राजाफ्रा दिनैहाय गाव गावनो ओंखारबोनायखौ नायोब्ला बेयाव 100 माने जौखोन्दो बे देरहागोना बे खाथां जानानै दं आरो